So what's up everybody, welcome back to the channel. This is Tezpurao, the video creator. लोगोफोर दाथ' गायनाय फुनायनि बोथोर सफैहांलायबाय आरोना माने जोंहा दिनै हाल एवहोदों माने हाल एवहोदों आरोना ट्रेक्टरजों खाराय होजोबखाबाय दा बे समावनो सम दैज्लां बोथोरावनो आबादखौ मावखायाबा नङा होमबा लोगोफोर बेनिखायनो माने खारायखाजोबसिगोन आरो ओमफ्राय खोथिया थिलिबो एवनांगौ दं नालाय खोथिया थिलिखौ फिनथाम फिनब्रैसो एवनानै दोनखानोसै फोमोनखानाय ओमफ्राय फिनसेल' खारायगोन आरोना ट्रेक्टर गिदिरजों एवहोदों जा न'आव पावार टिलार दंखायो ओमफ्राय माने एसे खस्थ' जायो नालाय फार्स्ट खारायनायाव पावार टिलारजों ओंखायनो दा ट्रेक्टर गिदिर सोदों आरो नै जोंनि हालेवगासिनो दं मामाय नारलाया हालेवदों बावाखै बेबो माबायावसो दंहैयोमोन मुम्बाइआवसो जाबाय दे अयथासार सान्दुं गोसा लोगोफोर थिं खामलाबजोब्बाय मोदोमानो उपाय गैया मावनाय दांनाय बोथोराव मावनानै लाखायाबा माखो जानो नङा होमबा दा खारायगासिनो दं बर'फ्रा नै मायाव बासथाबलायना गाखोदों एखेबारे ट्रेक्टर हमग्रा बिराद फ्रोम आरोना बिसोरो Toniskaya uन्दुदोंमोन नै बिस्कुट जादों Toniskaya आये गोथाव मोब्रुं मोखां सुवा मा सुवा गावहां ओंखाम जाबाय ओंखाम जाखांबाय आंहा बिराद खर' सानाय मोनदोंलां सान्दुं गोसाथारमोन ना अयथासार खर' सानाय मोनदों सोर मा बुस्थु बेलाय हा मा बियो आया साबोनसो साबोनानो गाराखै नै थोद दारियाव नांनानै थादों फाग्ला जादोंलै बिजों थ' लोगोफोर एकदमबारे माने दहाय आलि थेबथेलाबायनानै ट्रेक्टर हालेवबाय थानाय समाव मेंजोब्बायमोन आरोना ओमफ्राय दा दुगैखांबाय आङो बोथिसे आरो स्राय जाखांबावबाय नै बिथिं एवखांजोब्बाय आरोना खारायखांजोब्बाय बिथिं खारायना साफा नुजोब्बाय नै लांदांनो मोसौ खानो जायगा गैला दायो दैयानो गैया बिसिनाथ' दैयानो गैया आमाइमोना ओमफ्राय आं माबादोंसो केनेलनिफ्राय सोदों आरोना दैखौ केनेलाव दै दं नालाय जोंना आरो हाजिराफोरनो गाबोन माने मुलि सारनायाव मेचिन बानानै फाफ्लिफ्रानो साजोबो नालाय बिराद मेङो ओमफ्राय एसे एनै जलफान होनांगौ जायो आरोना ओमफ्राय आं दा बाजाराव थांना फैनि र' एसे बेदर लाना फैनि आङो ओमफ्राय दरजाबो बानायगासिनो दं मिस्ट्रि आरो पार्टि मोननै दङ मोनसेया दरजा खोरखि बानायनायानो दाबो हायाखै हप्ता खननैसो लाबाय खोमा बोथोराबो अखा हाबाय थायो नालाय ओमफ्राय टाइल्स लागायगासिनो दङ र' नोंथांमोन एसे देखायनि आङो जोबजोबाखै आरोना खामानिया साननै लाबावगोन खोमा दरजा खोरखि दोनाया भेन्टिलेसन दोनांगौ खोरखि दोनांगौ दरजा दोनांगौ खामानि दङ बिरादनो नै बिथिं नै दरजा बानायगासिनो दङ हारसिंसो बिट मारिले केइटा मारिले हा তিনটা এটা দরজা কমপ্লিট হয়ে গেল নাকি বিট মারা বঢ়িয়া নুখাদों কালার হবা বঢ়িয়া যাচ্ছে ন কালার দিলে বঢ়িয়া হ'ব পালিশ কৰি আছে এফালে ओमफ्राय दा नैबेहाय माबा हा बेदर लायनो आं नै जाहांबाय आरोना बरिया नुदों माथो कालारखौ बरिया नुबाय नै नैबेयावबो थागोन नालाय नैबे गोजौआवबो बरिया नुसिगोन नैथिं लागायगासिनो टाइल्स तुम टाडाओ एक बार धोखा खा चुका हूँ दोबारा नहीं कहूँगा तुम टाटाओ पहचाना मुझे ना
লগাই আছে এইফালে আমাৰ মিস্ত্ৰীগিলা লগাই ৰাখে এখন টাইলছ লগাই ৰাখে বাকি टाइल्स लगाते हैं लगाते हैं আচ্ছা কেই বছৰ হ'লে কাম কৰি থাকাটো হা 5 বছৰ তোৰ 8 বছৰ टाइल्स के काम कर रहे हैं এখন बुढ़िया से लगा दी वो टेंशन नहीं लेने का टेंशन लेने का नहीं देने का है देना पड़ेंगे तो पूरा निकल के ही देना पड़ेगा टेंशन एकदम फिनिशिंग बढ़िया से कर देना हाँ फिनिशिंग होने से बढ़िया दिखेगा ये टाइल्स तो लोगोफोर आं दायो बाजाराव थांसै आरोना मार्केटाव थांसै दायो माबा माबि बायनांगौ दङ खरसा खालामहैनोसैलाय हा थाबायनानै थांसै गारि गैया फंबायासो लांदों खर' सानायानो जाला मुलि जाहैनांसिगोन सान्दुं गोसायाव थाबायनाय मा होनबावगोन आरोना ओरैबायदि दुस्थ' बियो बिबैखौ एदावबाय थायो नुवाखै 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 गाव उन्दुनानै दासो सिखारदों नै थिंजाय बिफाया ओंखाम खुरना दोनदों नै मालायफ्रा अमा बेदरखाय गावनो संबायबो होथारबायबो नि फिसाजोआ ओरै नै दुस्थ'आनो लाजाला आइ दालिबावसो माथो जानोसैदां होरो बाबाय आंसो नुवाखै एक्टिं मोदोमानो मावबाय थाखायो थाबायलांबा मोदोम मावबावो मा ओंख्रि ओइ आगै कृतिका आब' सुप्रिया आब' जिबिका दादा सुबुं दादा उनु बिराद गाज्रि जाबाय नै जोंहा धनिष्काया आगै कृतिकायासो मोजां जाबाय दाना बियो मानसिया एसे गाज्रि जाहांबायदां लेखाबो फरायाखै दासो सिखारदों बियो जायोल' नै ओंखामखौबो बुरजा जाथारदों ओमफ्राय बिफायाबो नै सिगां जाखायो नै जायाबा जायो बुंनोनो रोङा नै जाबानो फुनांगौ नामा नुवाखै अमा बेदर ओंख्रिबाथाय दैखौनो लास्लाबलायखाया मालासो मोनजागोन जायो नोंबो दैयाबो गैखालाबो गिलासआव रोदा मावलायनाय जादों ओइ सवारियाव गासिनो फिसाजोआ बारियाव मोजां जा खामसाय हाथि एक्टिंफोरानो नायजाला रायलायगासिनो भिडिअ कलाव शुटिं बानायनो नागिरदों शुटिं धनुष्काया मेथाइ जागासिनो नै आलु चिप्स गाज्रि जाबाय धनुष्काया हाथाय फुगा गेसाव लाबाय थायो
लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय Hello, lover. Kita dah hari yang kita kalau. ओमफ्राय बाय होनदो दे बाय होनदो Mama,